हेलौ रायजोफोर आं इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायना थाबावबाय। आङो ब्लग भिडिअ लाबोया बिराद गोबाव जाबायमोन। आङो खामानिनि थाखायनो भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन। नै दाखालिसो जानानै थांनाय जाथाय जेखिनि तामिलनाडु त्रिपुर होननाय डिस्ट्रिक्टआवहाय जानाय जाथाय, बेनि थाखाय आं फंनैसो बाथ्रा बुंगोन नोंथांमोन रायजोफोर। दा आङो जाथायनि थाखाय आं भिडिअ लाबोनो होननानैहाय सानबाय थाखादोंमोन, नाथाय दिनै सम मोननायलाय आङो लाबोबाय। आरो जेखिनि जि तामिलनाडुआवहाय जानाय जाथाय, बिहारनि मानसिखौहाय दानथारदों। लामा सामायावहाय हिन्दी रायलायनाय मानसिखौहाय नुबानो, लामा सामायावहाय जायगा नुबानो ओरैनो सिटि होन जायखिजाया लकेलाव होन जायखिजाया बिसोरो दानथारलाबायदों। बेखौ नुनो मोनदों, ससियेल मिडियायाव गोसारदों। आरो बिहारनि मानसिफोरखौहाय तामिलनाडुखौहाय गारनानै गावसिनि बिहारसिम थांनायखौबो नुनो मोनदों। आरो ट्रेनावबो दानथारनायखौ नुदों। बेफोरखौ नुनानै बिराद गिख्रंनाय मोनदों, आंबो बिराद गिख्रंदों। नोंथांमोनासो माबायदि मोनदों? नोंथांमोनासो बेखौहाय फेक भिडिअ सानो ना मायो? नाथाय आंथ' 100% नंगौ साननानै लायो। नोंसोरबो नंगौ साननानै ला। जायखि तामिलनाडुआवहाय खामानि मावनो फैदों, नोंसोरो नंगौ साननानैहाय ला आरो गावखौ गावनि जिउखौ साबधान लाखिनो नाजा। नोंथांमोन माब्लाबाबो नङा बे भिडिअ'आ फेक होननानै माब्लाबाबो दासान। माब्लाबाबो हारसिं हाला ओंखारनायखौहाय नोंसोरो माब्लाबाबो हारसिं हाला माब्लाबाबो हारसिं हाला ओंखारनायफोरखौ नोंसोरो खम खालाम। गावखौ गावनि जिउखौ रैखा खालामनो नाजा। बे जाथाया जाखादों, 100% जाखागोन। मानो जाया जानो? बिसोरो बायरानिफ्राय फैनाय मानसिफोरखौ बिसोरो लकेल जाखिनि जि खामानि मावनानै जाग्रा, बिसोरो जों खमै मावनानै होफैयो होननानै बिसोरो सिगांनिफ्रायनो रागा जोंनानै थाखानाय आरो बिसोरो जमान थाखानाय। बिदिनो बिसोरो दाय फिसा मोनबाय, बिनि थाखायनो बिसोरो जाथायखौहाय खालामबाय। आरो बिनिफ्राय फिसानिफ्राय देरलांथारबाय, बारानिफ्राय बारा जालांबाय। नै एबारसो एसे खमाय खोनानो मोनदों। आरो खमबाय होननानै नोंसोरो जाखिनि जि खमखाबाय, जाथाया जाखायाखैसै जोबखाबाय होननानै हारसिं हाला दांखार माब्लाबाबो बिदिखौ आंगो दासान। माब्लाबाबो गावनि न'नि, गावनि गामि बायदि, गावनि डिस्ट्रिक्ट बायदि माब्लाबाबो दासान। बियो मोनसे बिदिसो, बियो जोंनि जायगा नङा, बियो गुबुन जायगासो बियो। बेखायनो गावखौहाय गाव सांग्रांथि लाखि। जाय तामिलनाडुआव दङ बिसोरो गावबा गाव जायगायावहाय थानानैहाय सेफ खालामनो नाजा। जेब्लाबो माव, नाथाय साबधानै माव। जेब्लाबो थाल लानानै माव। आरो आं बे भिडिअ'खौनो नोंथांमोननिसिम ससे भिडिअ लाबोनो होननानै सानबाय थादोंमोन, नाथाय सम मोनाखैमोन। दिनै सम मोननायलाय आङो लाबोबाय, ससेब्लाबो भिडिअ'खौ लाबोबाय। जादोंब्लाबो जायाखैब्लाबो आं भिडिअ'खौ लाबोनाय थाबाय। आरो